एडभान्स खोन्थाग्रोनाय जाबाय जोंहा गासैजोंबो सिनायजानाय प्रकाश नार्जारी ब्रादारनि गोथार जुलि जानो थांगासिनो। नंगौ जोङो मिडियानि गेजेरजों फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट खालामनाय नुनो मोन्दों। गासैबो सानखादोंमोन जानांगौ प्रकाश बिथाङाथ' बोरायबायलै जुलि जागोन ना जालिया ना बिदि सानोमोन जानांगौ। नाथाय बिथांनि जुलिया फाइनालि जानो थांगासिनो। एडभान्स कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय ब्रादारनिसिम। जुदि जुलिया जायोबासो दै कंग्रेचुलेसनाबो जायोबासो एडभान्स होग्रोदो आरो ना माने। दा नंखायबो ना नंगौ आं मिथिला, माने नंगौ बियो थार खोथा 100% थार जाखागोन। फेसबुकनि गेजेरजों सासे ब्रादारा पस्ट खालामनानै शेयार खालामहरदों प्रकाश नार्जारीनि जुलि जानो थांगासिनो होननानै। नै आं स्क्रिनाव हरदो नोंथांमोना नायना ला। दा गिबियावनो बयखौबो फिन खेब बरायहरबाय। दिनैनि आपडेटआ एसे आलादा जागोन, मोननै जागोन आरो ना आपडेटआ। आङो बुंनो थांदों दा फार्स्टआवनो बिथां प्रकाशनियाथ' जोबखाबाय बेखिनियानो आरोना बिनि आपडेटआ। दा फार्स्टआवनो आं बुंनो सानदों नै आरो सासे हिन्जावसा बर' बेखौ मुस्लिमजों मोननाय जादोंनो आरोना। दा फट' खालामनानै बेखौ हेंगार हरदों। जोंनि बर' समाजाव बुजिनाय गैमारला नामाब्रा, माथो बुथार जाजाबाबो किडनेप खालामजाजाबाबो माथो जोंनि बर' सिख्लाफोरा जोंनि बर' बिमाफोरा गुबुन हारिखौसो मोजां मोनथारनाय जाबाय। मा जाबावगोन जाखो दानि जुगाव? दंफाङाव खाना बुजायो सोरबा सेन्दाल आलाय जायो, अब्लाबो माने लाजिनायानो गैला आरोना। नंगौ जोबोद सिमा बारबाय जोंनि बर' हिन्जावफोरा, जोंनि बर' सिख्लाफोरा। सोरबा मोनसे दाय मावदों बेखौ जोङो निमाहा होनानै निमाहा होयैनो जोंनि बर' हिन्जावफोरा गोबां बारजोबलांबाय बर' हारिखौ, गोबां मुगैलांबाय बर' हारिखौ। दा बेनिखायनो मोनसे खोथाखौ जोंहा मिडियानि गेजेरजों बुंनो गोनां जायो। दा जायफोरा माबा मोनसे गाज्रि मावो, माबा मोनसे बारगा हाबा खामानि बर'खौ लाजि फोनांनानै मिडियायाव ओरैबायदि बुखिफायबावो जोंनि बर' हिन्जावफोरा, जों बांगालजों हारसा मानसिजों जुलि जादों, नोंस्रा मा जादों? बांगाला मानसि नङा नामा होनना बुङो आरोना। बुथार जायोब्ला मा बुंगोन नोंसोर? बर' हारिखौ मा बुंगोन बुथार जायोब्ला? नुदोंना उमुगाव खामानि मावनो थांनानै उमुगाव माबा मावनानै ओरैबायदि जोंनि बर' हारिखौ बुथार गारना दोनदों मानसिफोरखौ। बेफोरखौ नुदोंना नुवाखै? गिनायदोंना गैया? ओमफ्राय बिसोरो मिडियायाव फैनानै मा बुंबावो? गुबुन हारिया मानसि नङा नामा? नोंसोरनिख्रुइ गुबुन हारियासो अननो रोंगौ, बैफोरबायदिसो बुंबोयो आरोना जोंनि बर' सिख्लाफोरा। गुबुन हारिनाव थाखा फैसासो दंबावो माने। आरो मा बुङो मिथिबायना? बेखौ नाम्बार 1 100% बुङो जोंनि बर' हारिया जौ सेरेब सिगारेट लोंनानै माने गोदोना थायोनो। बेनिखायनो जोंनि बर' सिख्लाफोरा गुबुन हारिजों खारोनो, बैखौ बुङो। दा बेबो मोनसे नंगौ, बेयाव जोङो बर' हारिया एसे हारिनो गोनां जायो। मानो होनबा जोंनि सेंग्रा सिख्ला जोंनि हाबा जानाय गासिबो लोंनायखौ बांद्राय खालामगासिनो। बेनिखायनो खम खालामबानो जाबाय। खम खालामनायनि उनाव जोंनि बर' सिख्लाफोराबो जुदि गुबुनजों थाङोब्ला बेफोरबायदि मानसिखौ जोङो बर' समाजाव मालाबाबो बर' आइजो माहारि होननानै गनायथावा। बिसोरो माखौ बुंनो? जुदि जोङो जौ सेरेबखौ गारोब्ला जोंनि बर' हारिखौ बिसोरो मा साननानै बुंगोन देलाय? मा बुंनानै बियो बर' हारिखौ गारना खारदों होनना बुंगोन? बेनिखायनो जायफोरा लोङो प्लिज गारनो नाजा। जोंनि बर' हारिया सिख्लाफोरा, जोंनि बर' हाबा जानायफोरा जोंनि बर' हारिखौ देसां माबायदि मुगैनानै थाङो एबार नायबावगोन। गासिबो जौ सेरेबखौ एसे खम खालामबाय। बिसोर जे बुङो जोंनि बर' हारिनि सेंग्राफोरा जौ सेरेबजों गोदोना थायोनो आरोना। बेनिखायसो थांनाय जायोनो, अननो रोङानो, थाखा फैसा होआनो, बैफोरबायदि बुंनानै थाङो जोंनि बर' हिन्जावफोरा। अब्ला जों एसे हारिना थानो गोनां जायो। नंगौ लोंनाय जानायाबो जोंहा बर' समाजाव एसे गोबां जादों। लोंनाय जानाया एसे खम जायोब्ला जोंनि बर' समाजाव एसे मोजां जागोन बायदि मोनदों आङो। बेनिखायनो लोंनाय जानायखौबो खम खालामनाया मोजां गासैबो ना। बिदि नङा जे नोंखौ गारथारनोबो हायो। मालाबा नों लुगैयोबा नोंथाङा गारथारनो हायाबोला बैसागो मागोफोराव एसे लोंजायो। अफारखौ खालामनाङा आरोना। अफार लोंबा हामा। निजायनि नियम सेफ खालामनानै लोंबा मोजां आरोना। सेफटिनि थाखाय एसे बाय लोंबा मोजां। सोरबाफोर गारथारनो हायिखौसो बुंदों आङो। बेबायदि नङा जे लोंनांगौ लोंनाङा बेफोर नङा। सोरबा लोंनायखौ गारथारनो हायाबा एसे एसेखौ लोंजायो। अफारखौ खालामनाङा आरोना। बिदि नङा जे नोङो हिन्जावनो गोजोन होनो हाया, हिन्जावनो थाखा फैसा होनो हाया, हाजिरा मावा खामानि मावा, अब्ला लोंनानै गोदोना थायोब्ला हिन्जावाबो नंगौ बे 100% खारगोन। न'खरनि समाजाव न'खराव बाजार थाव संख्रिखौ जुदि मोनथियाबा, गथ' गथायखौ स्कुल कलेज फरायनाय मोनथियाबा बियो 100% खारगोना रोखाखा। बेनिखायनो हौवाफोरखौबो बुंनो गोनां जायो। हौवाफोराबो लोंनानै हिन्जावफोरनि बाजार नांगौ ना खरसा नांगौ बेखौबो एसे बुजिना लानो, मोनथिना लानो मोजां आरो। बेखिनिसै आंनि आपडेट लाबोनाया। दा बांगालजों खारनायफोरखौ मा बुंबावनो, बिसोरबो बुजिनो रोङाखै।
जेब्ला जायो अब्लासो बिसोरो पस्तायफिननो गोनां जायो आरोना। दे बेखिनिसै, गाज्रि मोनदोंब्ला मोनदोंसै, नोंसोरनि खोथासै। माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामना होबानो जाबाय, कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। बैफोरबायदि हिन्जाव माहारिखौ नोंथांमोना मा बुंनो सानो दे फोरमायहर। बाय बाय।